खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 जानुवारि समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ। दुखुजोंनो गोसोआ बायग्लिलांगोन। वृष राशि। नखराव गोदान आलासि फैनायनि आसा दं। बयनिबो रंजाखांनाय फैगोन। मिथुन राशि। मोजां हाबा मावनायावनो बयजोंबो बाख्नायजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। कर्कट राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो गुबुनजों थगायजानो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि। फिसा बाथ्राखौ लानानै सोरजोंबा नांलायनो हागौ। गोजोन गैयै सान जागोन। कन्या राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ। सांग्राङै थानाया नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो थांखि लानायाव जाफुंसार जानो हागौ। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा। असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। मावनो लानाय गासैबो खामानियावनो हेंथा फैगोन। गोबां दुखु जारला सहायनांगोन। मकर राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिखांबाय थागोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। थाबथाना थानाय जेंनाफ्रा जोबस्रांलांनो हागौ। साना सुखु गोजोनै बारग'लांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।